खन्थाइयाखौ लिरदोंमोन ख्रिस्ट' फैनायनि जिउनि थाखाय पापनिफ्राय बोखांजानायनि। गोसो होना खोनासं थानानै सिरि खन्थाइयाखौ खनसिगोन आं फारि फारि। खुलुमो जों इसोरखौ जिरायनाय सानाव, रंजा बाजा फैयो बयबो गिर्जानि समाव। गोजोननाय लाग्रोयो आं बिमा बिफाफोर, गोसो होना खोनासं ख्रिस्ट' लोगोफोर। बिमा बिफा बिदा फंबाय खोमाखौ फाथि, नङाब्लालाय रायजागोन नोंसोरो मिथि। गिर्जायावहाय मानसिफ्रा फैदों बेसेबां, खन्थाइ खनगोन आं मालाय माथो बेसेबां। मोजां गाज्रि खन्थाइखौ खनसिगोन दोंसे, गोसो होना खोनासं नोंसोरो दसे। बुजिब्लालाय खन्थाइया बाथ्राया मोजां, गोसोनि साननायफ्रासो आखला आंजां। गावबा गावनि बिसाफोरखौ मोजाङै फेंब्ला, खन्थाइ लिरनायफोरखौबो खनसिगोन अब्ला। नखा नायसि नायसि हाजो नायहर बेसे सारि सारि, धोरोमाखौ खोन्थासिगोन आं दिनै फारि फारि। एल' एला खोथायो बाइबेलनि बाथ्रा, गेदेर उन्दै गिर्जायाव फैयो रावबो लाथारा। जेब्लायबो खोथायो नंगौ धोरोमखौ, नंखाय बाखाय सानो मानसिफ्रा बिखौ। मोजां बाथ्रा बानजायनायखौ रावबो लाथारा, धोरोम हाबा मावनोबो रावबो गसंथारा। दिनै गाबोन बायदि बायदि गाबोनबा माबादि, बर' हारि खृष्टानफ्रा गोदोलांबायदि। जानजि खाफ्रा धोरोमाव ख्रिस्ट' लोगोफोर, नंगौयैनो मोनथारगोन इसोरनिफ्राय बोर। दिनै गाबोन मोजां दासान बे हादराव, दावराव दावसि जालांदोंसै गासै संसाराव। जिसुनि लामाखौ रावबो दा आन्दाय, नंखाय नाबे बुंनायखौ रावबो दा फोथाय। गोसो होना धोरोमखौ मोजाङै खुलुम, नङाब्लालाय मोदाइया खालामगोन जुलुम। लागारबो गिर्जायाव फैनान इसोरनियाव बिदो, गाहाम बाथ्रा खोथानायखौ गोसोआव दोनदो। ख्रिस्ट'खौ फोथायग्राया गिर्जायाव फैगोन, गोथार जिउखौ मोननांगौआ बियावनो मिथिगोन। गोथार जिउखौ मोनजानो बयबो लुबैयो, गिर्जायावहाय फैनोब्लासो मानसिफ्रा बायो। गोथार बोसोन खोथानायखौ रावबो लाथारा, बेनिखायनो मोदायाबो जोंनिफ्राय गोजान जाथारा। गोथार जिउखौ मोननोब्ला बिनियावसो बोलो, मोदायाबो नागिरबायो बिदियाव सोलो। मोदायाखौ होखाराब्ला आद्रि जाथारगोन, इसोराबो बोराबला नोरखोआव गारगोन। जिउनि थाखाय धोरोमा ख्रिस्ट'आनो गुदि, मोदायाखौ होखारनो नागिरदो बुदि। बेनिखायनो इसोरनियाव लागारबो बिदो, गाज्रिफोरखौ नागारनानै धोरोमाव फैदो। धोरोमाव थाबायग्राया मोनहैगोन सोरगो नख्रां, पाप गोनां मानसिफ्रा जानांगोन आइखां बायखां। फैफिनथारगोन ख्रिस्ट'आ खालामनो बिसार, धोरोमखौ लानो रोंब्ला उनाव जागोन हासार। इसोरखौ खुलुमनायाव रावबो दालाजि, खालामजागोन बिसाराव नाथाय अमासि। जानो सानदों मानसिफ्रा संसाराव धोनि, थैनानै थांब्ला जिउआसो जाहैगोन हानि। हायावनि सम्पतिखौ गालांनांगोन संसाराव, मोजांथार जायगा मोनहैगोन सोरगो रायजोआव। हायावनि सम्पतिखौ खालामदों बरसा, गालांनांगोन सम्पतिखौ सानसे दिनाव सजा। हायावनि सम्पतिया गोजोननाय गैया, सोरगो रायजो मोनहैनायाव दुखु जारला गैया। सानलांदोंसै मानसिफ्रा धोरोमखौ गारनो, फैनांसिगोन ख्रिस्ट'आ बिसार खालामनो। ख्रिस्ट'आ नागिरबायदों पापि मानसिखौ, मोदाया नागिरबायदों धोरोमियाफोरखौ। ख्रिस्ट'आ लांनो फैगोन सोरगो रायजोआव, मोदाया लांनो फैगोन नोरखो रायजोआव। गारनाय नङा फोथायग्राया ख्रिस्ट' धोरोमखौ,
हानाय नङा मोदायाबो फिदिंनो बिखौ। फोथायग्रानि जिउआखौ सोरगोआव लांगोन, फोथायैनि जिउआखौ नोरखोआव गारगोन। सोरगोआव लांजानायफ्रा रंजानो मोनगोन, नोरखोआव गारजानायफ्रा बिखा खामनांगोन। बिखा खामनान गाबब्लाबो बोखांगोन गैले, धोरोम होनना खुलुमनोबो बोथोरा गैले। इसोरखौ खुलुमदो मोदोम जिउ थासान्दि, सोरगो रायजो होननायखौ मोनहैनाय बादि। खुलुमनानै खावलायो आं, गाज्रिखौ एरगार, दिनैनिफ्राय गिर्जायाव फैनो रावबो दाबावथार। आंनि खन्थाइ बुंनांगौआ एसेयावनो जोब्बाय। खोनासंग्रा साफ्रोमबो गोसोआव थाबाय। बांद्राय गोलाव बुंब्लाबोसो समाया थाङो, खोनासंग्रा साफ्रोमबो जिंगा सिखाङो। मोजां जाथों होननानै खन्थाइखौ खनगोन, लामा लामा लोगो मोनब्ला आंखौसो रायगोन। आंनि खन्थाइ बुंनांगौआ दिनै एसेनोसै, खोनासंग्रा साफ्रोमबो दुखु दामोनसै।